थांग्रा बथां ब्रा ओइ फोथाराव हालौनो थांग र' नाय मान सिदा सिदा गायथिंब्रा सोरबाखि बेग लाना फोथाराव हालौनो थांगोन नालाय बिखौ बेग लानाय नुखादोंबालाय मा बिगुरजों बोनांलायलाय आंनावलाय आसलते नों स्कुलाव थांनो नागिरदों नङा फरायसालियावसो औ दे हाग्राय फरायसालिजों स्कुलजों एखे नङा होमबा आसलते बबेयाव थांमारगोन नोङो साला केरासिन नांदेरनाय फरायसालिजों स्कुलजों एखेबालाय मानोथो सोंहरदों नोंलाय बबेयावसो थांगोन होननानै हाग्राय माबालै नों स्कुल थांनो नागिरमारदोंबा नों आं स्कुल गैया होनना खिथानो नागिरदोंमोन मा स्कुल गैया औ बेथ' र' नों बे थाखा नालाय मिथियाखै ओरैनो फैलाय ओइ आं थाङालै थाङालै फैलै फै नांला खोमालै फैलै सा सैमा थगायसुला सियाल खुगा स्कुल गैया होनना थगायदों बे आंखौ आंलाय मा बुंदोंखाय स्कुल गैयैखायसो गैयै बुंदों आं मा नोंमायनि स्कुल गैया बेलाय बेमान गिदिर स्कुल खोनाखै नोङो बेलाय स्कुलसो आंलाय माथो बुंदों जोंहा बाबा न' होनना बुंदों नामा आङो माबालै खांख्राय मैया जोंखौ सारा स्कुल बन्द' होनना फैनो होआखै दिनै हा दलाय मा दारि बुङाखैमोन स्कुल बन्द' होनना आं दहायनो बुंखांबाय स्कुल गैया होननानै साला मोरखौ बेखौ स्कुल गैया बुं नामा क्लास बन्द' नङाबा क्लास गैया बुंनांगौ ओरैनो मिसानसि धुलाय जालायबाय थ' सेकेन्ड दसनि भेक्सिन लायनोसै मानोलै मानो माने आं कर'ना जादोंमोन ना बिजोंनो नोंखौ दांलासै बायदि हा नों कर'ना जादोंमोन ভিডিঅ'টোৰ মাজতে আপোনালোকক এটা ট্ৰাষ্টেড এপ্লিকেশ্যনৰ বিষয়ে ক'বলৈ ওলাইছো যিটোৰ নাম হৈছে বেট বিজাৰ আৰু এইটো ভাৰতবৰ্ষৰ বাংলাদেশত উপলব্ধ আছে ইয়াতে আপোনালোকে যিকোনো স্পৰ্টছত প্ৰেডিকশ্যন কৰি পেলাই টকা আৰ্ণ কৰিব পাৰে ইয়াতে লাইভ কেচিনো আৰু বহুতো গেম আছে যিবোৰ আপোনালোকে সহজতে খেলিব পাৰে আৰু ইয়াত কোনো এজেণ্ট নাই গতিকে আপোনালোকে সহজতে খুলি ল'ব পাৰিব আৰু এতিয়া যদি আপুনি ৰেজিষ্টাৰ কৰি পেলাই তেনেহ'লে আপুনি 5টাকৈ ফ্ৰী স্পিন পাব আৰু আপোনালোকে জিকিব পাৰে আইফোন 13 আৰু আপুনি যদি আপোনাৰ ফ্ৰেণ্ড এজনক ইনভাইট কৰে তেনেহ'লে আপোনালোকে ডেইলি পাব 300 টকাকৈ আৰু আপুনি যদিহে আপোনাৰ বাৰ্থডে দিনটো স্পেচিয়েল কৰিব বিচাৰে তেনেহ'লে বেট বিজাই দিব আপোনালোকক 5000 টকালৈকে বোনাছ বাৰ্থডে দিনটো স্পেচিয়েল কৰিবলৈ 24 ঘণ্টা এওঁলোকৰ এয়াৰ কাষ্টমাৰ সাৰ্ভিস খোলা থাকে বেট বিজাৰ জইন কৰক আৰু আপোনালোকে বনিজক এজন এজেণ্ট আৰু তাৰ পৰা আপোনালোকে হিমাহীন কমিশ্যন ইনকাম কৰক আৰু আপুনি যদি 500 টকা ডিপজিট কৰে তেনেহ'লে আপোনালোকে 1500 টকালৈকে পাব পাৰে বিকাশ ৰকেট এইবোৰ বেংকৰ জৰিয়তে পইচাটো উইথড্ৰ কৰি ল'ব পাৰিব উইথড্ৰ কৰিবলৈ ইয়াত বৰ বেছি নথিপত্ৰৰ প্ৰয়োজন নাই স্পিন কৰি টকা আৰ্ণ কৰিবলৈ আৰু আইফোন 13 পাবলৈ এপিজে ডাউনলোড কৰি লওক ইয়াৰে ৰেজিষ্ট্ৰেচন লিংকটো আমাৰ ডেসক্ৰিপচনত দিয়া আছে আৰু লগতে কমেন্ট বক্সতো পিন কৰা আছে তাৰ পৰা আপোনালোকে ডাউনলোড কৰি ল'ব পাৰিব इलेक्शननि मालबायग्रालाय बेनो नामाब्रा माथो सिनायनायसोलै ओइ बे फंबाय मा इलेक्शननि मालबायग्रा नोंसो नामालै बोरै मिथिगौब्रा दायना बायदिलाय नोंबो आदै जिंखानसो सोलियो नामाब्रा मा दायना बेलाय माथो डाइरेक्ट खाब्रा नुखानाय खोनानाय था ओइ जाम्बा इलेक्शननि माल फानग्राया आंसो जोदोलै बिगुरखौ मा बिगुरनि नामखौ नोंलाय तुं थिस्था लानांगौ जाखो सोर फाग्लायाथ' नाम मोजांखौ दोननांगौ इलेक्सनावलाय जायोलै जियानो जा बुस्थुआ बोरो नैब्रा प्लास्टिकआव सोलाबाद आङो प्लास्टिकआव औलै नै अरिजिनेलखा बुस्थुआ सिख्लाया बोरो सिख्लाया मा सिख्लाब्रा इलेक्सनाव माथोलाय बिउटिफुल सिख्लानि फट' होलायनानै होदोंमोन है नोंबो गयदासोलै बेफोर ओरैनो ससोब्रा गानबा बिदि नुयो होननानैसो आङो आयंनि फिसाजोखौ साफायनानै होदोंमोन जातलै नोंबो आंलाय बेखौनो मोनगोन सानदोंमोन मोनालै बेफोर ओरैनो ससो होमबालाय मानो फट' होना फाननानै जाखो नोंलाय लायाबालाय जागोन बे बुंखाब्रा थांसै आङो जाला थांदेरबाय मानिलै नंगानि माने मोख्रा नों आंखौ मोख्रा बुंबाय साला खख्रे माने दाउला नामा दाउला साला मोसौ नों आंखौ मोसौ होनबाय साला